एनडिएफबिखौ बुथारग्रा देथारग्रा गावथारग्राया सोरमोन रायजोफोर नोंसोरनोमोन हाग्रामानि सेला बाला गुन्दा बाहिनीफोर नोंसोरनोमोन। खुलुमबाय लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। बे स्क्रिनाव होनाय मानसिया जाहैबाय 4 नं जामदुवार ब्लक UPPL नि गाहाय नेहाथारि बनजार नार्जारी। दा बे बनजार नार्जारीनि हेंथायै जामदुवार ब्लकनि BPF पार्टीनि माखासे सोद्रोमाफोरा FIR होनाय जादों। दा मानि थाखाय FIR होनाय जादों होननानै बुङोब्ला बे बनजार नार्जारी बिथाङा बावैसो सान सिगाङावहाय गावनि फेसबुकनि गेजेरजों माखासे जाथावथारै गनायथावनो हायै माखासे जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ रायखां BPF पार्टीनि मानसिफोरा माने गुन्दा गोजा मानसि सिथारग्रा दिनै BPF पार्टीनि मानसिफोरानो BTC एकर्डनि उनावहाय माने मानसि सिथारदों मानसि गावथारदों। दा दिनै बेफोर जालांनाय जाथायफोरनि आन्दोआव मा दं मा गैया जों दिनै रावबो बुंस'नो हाया। जायखिजाया जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ दिनै रायखांफिननानै बुरखांफिननानै बे बनजार नार्जारी बिथाङा एक्चुअली जोंनि गेजेराव मा लाबोनो नागिरदों ना दिनै बे बनजार नार्जारी बायदि माखासे सुबुंफोरा बै समनि गारबोनाय समफोरखौ माने लाबोफिननानै आरोबाव फिन गावजों गावनि गेजेराव फोथैलायनायनि मोनसे षड़यन्त्रखौ लाबोनो नाजादों नामा ना बिसोर बेफोरबायदि गावजों गावनि गेजेराव फोथैलायहोनो हायोब्ला आन्दोआव माबा मोनसे माने बेनिफिट्स दं नामा जायनि थाखाय दिनैयो बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ बिसोर रायखां इलिगेलि ननसेन्स मोनसे पलिटिकेल इशू खालामनायखौ जों दिनै नुगासिनो दङ। UPPL पार्टीनि माने मुरब्बी लिडार दैदेनगिरि प्रमद बर' बिथाङाबो जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिन बाथ्राफोरखौ दिनै रायखां पलिटिकेल इशू खालामनानै डायलग मारनायखौ जों दिनै नुगासिनो दङ। मा बेनिफिट्स दं सासे एसेबां जुदि हारि सेन्टिमेन्टेल हारि अनफावरि जुदि लिडार मोनब्ला जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय सोमजिलांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ मालाबाबो रायखां पलिटिकेल इशू खालामनाय नङामोन। दा बे बनजार नार्जारीया बुंदों BPF पार्टीया मानसि सिथारग्रा मानसि गावथारग्रा। दिनै BPF पार्टीया जाबाय मोनसे पलिटिकेल पार्टी। बे पलिटिकेल पार्टी हिसाबै दिनै BPF पार्टीयाव एबसुजोंबो सोमोन्दो गैयै एनडिएफबिजोंबो सोमोन्दो गैयै बेलटिजोंबो सोमोन्दो गैयै माखासे जनसाधारन सुबुंफ्रा दिनै पार्टीखौ मोजां मोननानै पार्टीनि खामानि मावगासिनो दङ। दिनै BPF पार्टीखौ मानसि सिथारग्रा मानसि गावथारग्रा होननाय लोगो लोगोनो बैसोरनि गासैनिबो देहायाव नाङो। दा बे बनजार नार्जारीना मा होननाय बाथ्राया बेसेबांनि गेदेर मोनसे गोरोन्थि बाथ्रा जानानै दङ आरो बिथांनि बुंनाय बाथ्राया जोंनि बर' समाजनि गेजेराव स्पेशली ओरैबायदि मोनसे गाज्रि मेसेज जानानै दङ। बिथाङा जों बर' हारिनि बिखायाव थानो समाया जोलैनि हांगार होननानै बुङोब्ला बे बनजार नार्जारी बायदि सुबुंखौ बुंनाय जायो। दिनैयो जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि गोथां जारिमिनफोरखौ गावबागाव पलिटिकेल क्रेडिट लानो थाखाय रायखांनो नोंखौ सोर अथरिटि होदों बनजार नार्जारी नोंखौ सोर अथरिटि होदों पलिटिक्स खालामनोबा पलिटिकेल बेन्दोंनि सिङाव पलिटिक्स खालाम लिमिट क्रस दा खालाम मिथिबाय लिमिट क्रस दा खालाम गोरनासे खखाबसे जों बर' फिसाफ्रा मोनखाखानायखा। दिनै नोंबो निजेनो मिथिगौ बनजार नार्जारी नों मिथिसेयावबो दिनै गावबागाव बेनिफिट्सनि थाखाय पार्टीनि बेनिफिट्सनि थाखाय पलिटिकेल बेनिफिट्सनि थाखाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनो जेब्ला 2003-10 फेब्रुवारियाव मानगोनां बेल्टी ब्रादार्समोनखौ लानानै BTC एकर्ड खालामनाय जादोंमोन। बे BTC एकर्डआव एबसुनि सोर लिडारफ्रा सोर नेताफोरा सिगनेचार खालामा साइन खालामा होननानै बुंदोंमोन। बैफोर लिडारफ्रा दा समाव जोंनि BTC काउन्सिलाव साफा पलिटिकेल लिडार आरो बिसोर मानि थाखाय BTC एकर्डआव सिगनेचार होआ होननानै बुंदों मिथिगौना जे जोंनि एबसुनि थांखिया जाफुङागौमानि जों मोनसेबो एकर्डआव साइन खालामा होननानै बुंदोंमोन। अब्ला दिनैयो बे प्रमद बर' बिथाङा बे थांनाय 2020-27 जानुवारिनि जा BTR एग्रिमेन्ट मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोनखौ लानानै बे BTR एग्रिमेन्टआव सिगनेचार खालामदों कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसन लिरनानै लाना फैदों गावनि थांखिफोरखौ जाफुंहोनो थाखायनो अब्ला दिनै BTR बायदि एग्रिमेन्टनि गेजेरजों कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसन बायदिखौ लिरना लाना फैनानै प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे सानैसो लुबैसुला गुनजेत आखुनि लिडारफ्रा दिनैयो साक्सेसफुल जादोंना गावसोरनि सिमाङा थारमाने साक्सेसफुल जाबाय। जेब्ला मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा 17 इयार्स जोंनि बे BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायबाय दंमोन। बे 17 इयार्सआव मानि थाखाय मा जाहोनाव मानाव गेदेर रन्जन दैमारी सारखौ जेलनिफ्राय बरननो हादिया आरो मानो बहनदिया होननानै कुइसन खालामबाय थायो। दा दिनैयो बे 17 इयार्सआव मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा बरननो थाखाय नाजादों नाजायाखै बै बुंग्राफ्रा मिथिदोंना
गतिके गुदि मिथिया बिजौ मिथिया जानला मेला बाथ्राफोरखौ ससियेल मिडियानि गेजेराव बुंनानै जेबो मुलाम्फा गैया आरो दिनै बेफोरबायदि जानला मेला बाथ्राफोरखौ फोस्रावनानै गावबागाव माने पलिटिकेल क्रेडिट लानो नाजानायनिफ्राय गोजानाव थायोब्ला मोजां जागोन। बे थांनाय 17 इयार्सआव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मानाव गेदेर रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनो हादिया बेखौ मानिबाय दे, किन्तु प्रमद बर' बिथांमोना बे थांनाय 2027 जानुवारियाव एनडिबि फोरनि इस्युखौ लानानै स्पेशली एनडिबि फोरखौ लानानै बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन। बे बिटिआर बायदि एग्रिमेन्टनि गेजेरजों बे एनडिबिनि फाउन्डार मानाव गेदेर रन्जन दैमारि सारखौ मानो उदां अख्राङाव लाबोनो हादिया आरो जायफोर एनडिबि केडार्सफोरा जेलाव जोबजानानै दोनजादों बै जेलाव थानांनाय एनडिबि केडार्सफोरखौ बे बिटिआर बायदि एग्रिमेन्टनि गेजेरजों मानो उदां अख्राङाव लाबोनो हादिया बेसो जादों दिनैनि समाव बयनिख्रुइबो देरसिन सोंथिया। दिनै बिटिआर बायदि एग्रिमेन्टनि सिगनेटरि खालामनो थाखाय मानाव गेदेर रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय दान मोनसेनि थाखाय दिनै बरननो हादोंब्ला बे बिटिआर बायदि एग्रिमेन्टनि थाखाय दिनै मानो एनडिबिनि फाउन्डार मानाव गेदेर रन्जन दैमारि सारखौ मानो उदां अख्राङाव लाबोनो हायाखै? बेनि आन्दोनि गुबै जाहोनफोरा मा? दिनै प्रमद बर' बिथांमोना मानाव गेदेर रन्जन दैमारि सारा बिटिआर बायदि एग्रिमेन्टनि गेजेरजों जुदि उदां अख्राङाव फैयोब्ला दिनै बिसोर गावसोरनि लुबैनाय गोसो सिंनि हाबिलास थांखिया जाफुङा, जायनि थाखाय दिनै बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ एनडिबि फोरनि ए टु जेड प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांनायनि थांखि लानानै बानायनाय जादोंमोनब्लाबो बे बिटिआर बायदि एग्रिमेन्टनि गेजेरजों एनडिबिनि इस्युआनो दिनैयो क्लियार नङा, सुस्रांजादिया। दिनैयो बे बिटिआर एग्रिमेन्टनि 9.4 क्लजनि गेजेरजों मा लिरनानै लाना फैनाय जादों मिथिगौना? जे हाइनियास आरो नन हाइनियास बेफोरबायदि केसखौ बाहागो खालामनानै लाना फैनाय जादों। जायफोरना माने हाइनियास बिसोरखौ थारमाने मालाबाबो माने जेलनिफ्राय उदां खालामनाय जानाय नङा आरो जायफोरना माने नन हाइनियास बेखौ माने कर्टआव नायबिजिरनायनि गेजेरजों माने उदां खालामनाय जागोन। अब्ला दिनैयो नांनानै थानाय केसखौ बिटिआर बायदि एग्रिमेन्टनि गेजेरजों बाहागोसो खालामना लाना फैनानै दिनै प्रमद बर' बिथांमोना माने बेनिफिट्स लागासिनो दङ, माने गावबा गाव माने गोसो सिंनि माने थांखिफोरखौ जाफुंनो थाखाय। दिनै बेफोरबायदि गावजों गावनि गेजेराव थार्ड क्लास लेभेलनि पलिटिकेल इस्यु खालामनानै सानबैसे दुगा दुगा डायलग मारिबाय थानो सम फैगासिनो दङ आरो बे समा बांद्राय गोबाव गैला। आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों हारिखौ बासायनो थाखाय जोंनि बिटिसि एकर्डनि गेजेरजों लाबोनाय माखासे राइट्सफोरखौ संबिधानिक माने मोन्थाइफोरखौ लाबोफिननो थाखाय बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरा दिनै रेडि जानानै दङ आरो फैबाय थानाय समाव प्रमद बर' बायदि सानै साथाम साब्रैसो माने लुबैसुला थगायसुला आखुनि लिडारफोरखौ बे आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों फेजेननो थाखाय बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरा दिनै रेडि जानानै दङ। सैथो नंगौना नङा? आं बुंनाय बाथ्राया मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों, खुलुमबाय। जय बर' हारिनि जय बर' अभिमानि। बनगाव लाफा खंखर बे साइडजों लाखुरिखुरि साइडजों ओरैबायदि खालामदों बे मानसिखौ मोदोमखौ हास्रोदजोबनानै माने संख्रि फुननानै आरो मानसिखौ मै होनानै बेखौ बुथारदों। बेबायदि आंनाव माने जोङो आइ उइटनेस रायजोफोर बेबायदि अन्थाइ बिखानि मानसिमोन बिपिएफनि माखासे उग्र मानसिफ्रा। बेबायदि असान्ति परिबेस जानानै थांदों जोंनि बे बिटिसि हालामाव। जारागुरि गगलकाटानि जोंना फरेन मास्टारनि साला रनन्जय इसवारि होननाय बेबो बिपिएफनि गुन्दा बाहानिफोरजों न'आव फैनानै गावथारजादों रायजोफोर। बेखौबो जोंनो आइ उइटनेस जोंनो नुजोबदों। बेबायदि उदाहरन आरोबाव गोबां दंबावो रायजोफोर, बेखौ आं बुंनो थांलिया।